मेथाइखौ मेथाइआ मा नाम बेनि नामा बे जाग्रानि नामा मा नाम ओरै देखायहरदो नाम्बारखौ माबे मुनसिप्स ना गोथाव मोनो नोंखौ जानो नों नामा मा नाममोनलाय बेनिथा ओरै नायहरलाय जानानै ओरै दै जादो खोबसे ओरै जादोब्रा बारखौ दे जादो गोदै ना गोबाब बे बे मा बुस्थु एक्सुअलि मा होनो एक्स जिर' जिर' नङालै नैबे अ'सो ना एक्स अ एक्स अ एक्स अ एक्स अ एक्स दादियालाय नोंथ' देग्लायनिफ्राय बै स्कुलाव थांसिगोन फरायसिगोन मा नाममोनलाय बे फरायसालिनि स्कुलनि नामा बै स्कुलनि नामा नों हाबगोन ना स्कुल गिदिर फिसाबो दं फिसायावहाय बबे मोनथाराव अबाव स्कुल फिसायावसो मायाव मोनो ओंखाम जाहोयो